Hello friends गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय नै आफानिफ्रायबो नोंथांमोनखौ खुलुमहरबाय आरो सानजौफुनि ओंखाम जानायनिफ्राय बयखौबो बराय हरलायबाय ना आफा ओमफ्राय आफा सानजौफुनि ओंख्रियाव मा खोन्थाना दे भिडिअ ओंखामानोसै नैबे नारें खाजि नैबे बानलु फ्राय आरो नैबे आलु बाथोन सामब्राम होलायनाय बेनिफ्राय गांजेमा गथा दासो फैनानै ओंख्रिया दंखायो ओंखाम खुरनालाय ओमफ्राय आफा बेयो भिन्दि भाजा आरो नैबेयो जाबाय जोगोनार बिजौखौ ओरै जानांगौ आफा बयल जाफेरामोन आं गोदोनिफ्राय बयल जाग्रा मानसिखा ओंखायनोथ' थागदनि आफा आरो नैबे जाबाय सुप नै आंना खामा थाबथाब्ला नैबेखौ ज्रु लोंना हरनांगौ बरिया ना आफा एकदम बयल एकदम गोथां गोजा आरोना गासिबो बारिनि जोब ओमफ्राय बायनाया मा बायनाया जेबो गैया आलुल'सो आलु सामब्रामल' बायनाय बानलु गोरानाबो न'नि फोराननाय दासो फैनानै आर'नाइफोरा आर'नाइ नाङा आफा जाजेनदो मालाय जाजेनसै वा सिगांथार गावस्रा दासो फैनानै गोथाव नङा आफा गोथाव नादो बरिया नंगौखौ बुंना माखौ बुंलाय नंगौना मबेखौ जाजेननो माखौ जाजेननो मा दं नारें लिबु नैबेखौ मा मोनलायबाय नैखौ जानांगोन ओमफ्राय आफा मा होदों बेयाव बयलाव बेयाव एसे दुन्दिया मस्ला होदों आरो काटा मस्ला होदों बे संख्रि बानलु होनानै सुप बानायदों ओमफ्राय बे मा बुस्थु होनदों जाब्रां जाब्रां होदों एसे बावना दङ आं आरो मुलाखौबो मालाबा जागोन दे आफा जाब्रां होनानै ओमफ्राय माइरं लकेलनि रन्दै होबावदो जाबोनोसै लकेलखौ सङोबोला बायल बानायनांगौ बायल बानायबोला गोथावसिन जायो आरो जालाय थावाखै बरिया ओमफ्राय बेयो गोसाफा जाया आंनोथ' बेखौ होआखै गांजेमासो होदों गांजेमा आफाना गांजेमा गोखाब्रा नङा गांजेमा गोखा ओमफ्राय नोंलाय आं जाजेनाखैनो गोखाथार माथो आफा भिन्दिखौलाय जाफेरदों गोलाव भाजा आं गोदो जाफेरदोंमोन दायो मोनजाफिनदों जोबोर मोजां मोनदों आं आरो सावनानै बाथोन नैबेखौ लागायना जानो नाङा डाइरेक्ट खुगा सिखा दाउस्रिनि दाउस्रिया बिदि जायो आरो बेखौलाय मादि जायो बेखौ नायदावदोंब्रा नायदावना जानांगौ थाबथागोन खेबसे सोलाय टेस्टि हिटखा गाइस आं हरना बरिया हिट ना आं थाब सफैया माथो नोंसोर आंनि फागुखौबो जागौमोनलै बोरमानि दाना लायब्रबनो थिनहरलायोब्रा आंखौ गावस्रा सुरु खालामबायानो जानाय समावथ' आरो सोरखौथो नेबाय थानो बेबो नंगौ नंनायालाय बेखौ सानानैथ' थाब फैदों आङो बानलु जाबा संख्रि नांगौ संख्रिखौ एसे लाबोलाय आंबो आफानोबो संख्रि नांगौ नामा खावबाय नामालै आंखौ आफा खावदों बियो खावाखैब्रा हाब मा जाबाय सावबाय नोंनो थांजोब्बाय हरफिन मामबार
सिखाव बायदि नुयो नामा आंखो सासेथ' नुयोथ' आफाना बे दारिखौ नायनानै आं सिखाव बायदि नुयो आंखो सेरें रखम नुयोना बोरमा सिखावदों बारा बिसास गैया ना आंलाय माला बोरमा खावलाब्रा गोदाव खावफैदोंमोन बारा उन्दै समाव है माबासो बियो शुटिंआव खावदोंमोन आङो फिल्म शुटिंआव हा शुटिंआव खावदोंमोन आङो ओमफ्राय माथो आफा सिगां बे फाथो बारियावहा हाबोमोन स्कुल थांबा हाखुमायोमोनथ' बियो ओमफ्राय स्कुल गबा फैफिनसै ग्रोब फैफिनसै मालायफोरजों बेफोरखौ बुंबाय थानांलाब्रा लासिंसिंनो गोदोआवसोमोन दा बेलाय क्लास बेसेबांमोन क्लास 5 क्लास 6 आव क्लास 5 क्लास 6 आव मा खालामोन आङो फाथो बारियाव नङाब्रा आङो मा नङा फाथोबारि ओमफ्राय आफाया बिदिनो एखेमोन आं द'नो हायामोन रावबो आं मा खालामोन मिथिगौना स्कुलाव थाङोमोन आं बिदिनो लामा ससेयाव फाथो बारियावहा माने हाबबाय हाबना मा खालामो जेब्ला स्कुल छुटि जायोना अब्ला आं माने स्टुडेन्टफोर फैफायोमोन आरो स्टुडेन्टफोरजों ओमफ्राय माने मा सानैसो हमजाबाय आङो न'आवहा बिनि फारसे कमेन्ट खालामदे गाइस माने ओंखामखौ एसे खम जानांगौ ओमफ्राय मैगंफोरखौ बुरजा जानांगौ माने गोथां मैगंफोर गोजा नालाय गोथां मोनाखै गोखा बेबायदि रुनाय बयल खालामनानै सङोब्ला देहाफोरा मोजां जायो आरो थाव सामब्राम आरि होना जायोब्ला देहा खथि जायो नों एसे बयलखौ जानांगौ आरो नों एसे गिदिर फरायबावनायबा नों मा जागोन मिथिगौना प्रफेसार लेक्सारार नों कलेजनि बिदि जागौमोन जेनेबा गिदिर फरायगौमोन आं बे लेखायानो एसेबां बुरजा थिखां हायाबा आं बोरै फरायनो बेबो मोनसे नों मनायाव लाङोमोन ना सिगाङाव स्कुलावहा मनाखौसो बानो ना गावसो थाबायनो बेबो मोनसे गाइस मिथिबायना ओंखायनो आफाया एसे खम फरायदों एसे खम फरायदों बारा फरायनो हायासै माने खिथाब बुरजा नालाय बिजाबा बाख'नो हाया क्लासा जेसेबां देरलाङो माबाया लेखाया बारा जालाङोना बेनो आफानियाबो दा बिदि कन्डिसन जाना दंना ओंखायनो बारा फरायनो हायासै ना मा बुङो बेनोथ' जाहैबाय थेवबो गावनि आन्था हाबायना थेवबो हायो अंकआवथ' दा बुंसै आरो मेथ्स जिखुनु माने जेनेबा बिजनेसमेन नालाय फाटाफाटि आफाया बर' मिडियाम फरायनाय एसामिस मिडियाम आङो एसामिस मिडियाम नङा हारसा मिडियामसो फरायनायमोन जरा सबर करो गोदोनि हारसा दानि नङा दासो एसामिस मिडियाम गोदो हारसासोमोन थ' आफाया नेपालि लेंगुवेजबो रोङो माने नेपालि भाषाबो रोङो दे ओरै बुंलाय रायजोफोर जों दा ओंखाम जागासिनो दं बेखौ नेपालियाव मा हिसाब बुंगोन रायजोफोर जों दा ओंखाम जागासिनो दंनायखौ बेखौ मालाबा माबासै नामा दे एसे खामानि दङ अके मा थांग्रोसै नोङो बिनिया बिदिनो थांग्रोयो जेबो नङा जों जानोसै हिन्दी आरो माबाफोर बुंबावो नामा आं दायो जानायावसो जेबो बुंला नों जाखांबाय नालाय जानायाव बांद्राय रायलायाना बा आच्छा दिनै नोङो जेनेबा जानानै माबायदि मोनदों जेनेबा मा हिसाब फिल जादों गोथाव नङा हसा खौरांखौ बुं जानाय समाव हसा बुङाबा नंखाय बुङो नालाय मानसिया बेबो नंगौ बाथ्राया बेबो नंगौ मिथिना नै बेफोरो लास्टाव जागोन आं बेखौ भिडिअ कल खालामबा भिडिअ कल खालामबा जागोन आं नैबे सुपआव एसे खासि गोरि लखबना ला ओमफ्राय लोंहरदो आरो ओरै बोरै जादों खैसिब बरिया आरो जाब्रां होलायबावसो जाब्रां मिथिना मिथिया नोंथांमोना जाब्रां बरिया होमबा आफाया जाखांबाय मालाय जाखांबाय नोङो जाखांबाय ना बेदर जानो नाङा बेफोरखौनो मोजां बानायना संना जानांगौ हाफ बयल ना बेदर जायाबाबो जायालै लुगैयो जानो लुगैयो
मानसिया लुगैयाब्रा बे आत्मायासो लुगैयो आत्माखौथ' जों नुवाना नुवालै सालाया लुगैयो सालाया हो बेखौ फानलु सोना लानांगौ सिगाङाव आलुगोन बिदिबा बिदियानोथ' आं जाखांबाय जाखांबाय लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोनखो नायनानै आफाया गोथाव जागोन जायाखै कमेन्टआव बुंहरलाय दै बिराद गोथाव जायो मिथिबायना आफाया ओरै गरसे गरसे गोथाव लगायनानै जाखायो ओमफ्राय आफाजों ज' जाफाबा खहाब्रायलायखायो रायलाय मिथिबायना आरो बारा इंगार गेसबो हरबावसो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय आफा खुलुमबाय मालाबा लोगो मोनसिगोन दे बिदिबा सिखांबाय आं बाय बाय अके बाय बाय गाइस